खोब दुखुनि बाथ्रा जोङो दिनै खौरां बिजोङाव फैनो गोनां जाबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आंजों लोगोआव दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि मलिन दैमारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुनि नेहाथारि खोरोमदाव गयारि। थांनाय 14 अक्ट'बर मैया जानानै थांनाय हरबदजरा ओनसोलनि बासबारियाव मोनसे दुखुनांथाव मोनसे थासारि जानानै थांदों। जे हरबदजरा हालामनि बासबारि ओनसोलाव एपिडिसिएलनि मोनसे जे गायसनथाय पावार प्रजेक्ट बेखौ लानानै फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना गोबाव समनिफ्राय मोनसे हेंथा बेबायदि मोनसे थासारि आरो खुद्रिखा सारनाय बेबायदि मोनसे थासारि बेखौ खौरां लानो थाखाय हरबदजरा जिल्लानि माहारियारि आफाद फारियै बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' समाजनि मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोना रायजो राजाफोरजों खौरां लानो होननानै बै थावनिसिम थांदोंमोन। बेयावहायनो बासबारि ओनसोलनि जे फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि गामिनि रायजो राजा बिथांमोना गोरोन्थि बुजिनायनि गेजेरजों बिथांमोननि सायावहाय आक्रमण खालायनाय आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा भाइरेल खालायनानै गाज्रि बिथांमोनखौ निन्दा खालायनाय बे थासारिखौ दिनै जों बयबो नुनो मोनदों। बेखौ नुनानै जोंबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायनि सायावहाय जाय बिथांमोना खालायदों, जाय बिथांमोना दैदेनदों बे जाथायखौ थाबैनो जोंनि माहारियारि आफाद फारियै बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' समाज बिथांमोननियावहाय निमाहा बिनांगौ। दिनै माहारियारि आफाद होननानै बुङोबा जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथि फारफ्रोमबो बिथिंखौ लानानै दिनै खामानि मावबोदों। जाय दैदेनगिरि बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि जौगानाय, जोंनि बर' हारिनि गासै बिथिंखौ दिनै जोङो मोनबोनो हादों आरो बै माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ दिनै बिथांमोनहा इनायै अननायै दिनै खौरां लानो थांनायाव लामा ससेयाव दिनै बिथांमोनहा बेबायदि आक्रमण खालायनाय, बेबायदि मोनसे गाज्रि हालोद खालायनाया बियो मोनसे जोंनि माहारियारि आफादफोरनि सायावहाय गोबां मोनसे दुखु फोरमायनायजों लोगोसे बियो जों साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव बे मोनसे सांग्रांथि बा साननो गोनां मोनसे लानानै फैदों। जायखौ जोङो दिनै बै ओनसोलखौ जोङो मोनथिथारगौ मोजाङै। बे ओनसोला बासबारि ओनसोला दिनै जोंनि जारिमिनावहाय, बर' हारिनि जारिमिनावहाय दिनै बियो मोनसे मोजां थासारिजों फैनाय मोजां मोनसे जारिमिनावहाय दिनै मुं दंमोन। नाथाय दिनैनि थारिखआवहाय बे जारिमिनाबो दिनै मोनसे जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि आक्रमण आरो एटाक खालायनायावहाय दिनै गोसोम हांगारजों बे जारिमिना लिरजाबाय होननानै आङो दिनै सानदों। जायनि थाखाय जोङो खोब दुखु मोननायखौ फोरमायदों। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बै फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 आरो जाय बिथांमोनहा बेवहाय जुरित्त दङ बै बिथांमोनहा थाबैनो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनावहाय निमाहा बिनांगौ आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ मोनसे जौगालु आरो गोरोबलायनाय खौसेथि आरो मोनसे मोजां परिबेस लानानै फैनायनि थाखाय बयबो बै ओनसोलनि फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 बयबो रायजो राजा नोंथांमोनहा साननांगौ आरो गोरों गोरा बिथांमोनहा बेनि सायावहाय दायथ' लानानै
ओनसोलखौ जौगानायनि थाखाय मोनसे मोजां परिबेस आबहावा सोरजिनो थाखाय बयबो दायथ' लानानै आवगायलांनांगौ आरो बर' हारिनि जोंनि जे गोजोन आरो खौसेथि बेखौ जों इयुनावहाय जोङो दिन्थिलांनांगोन होननानै आङो सानदों।